अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड बेयो मोनसे जोंनि आसामनिनो बा बिटिसिनि मोनसे रिजनेल पलिटिकेल पार्टी। बेयो फर्म बाय एक्स-एन-डि-पि इउनाइटेड फराम। बेनि आफादगिरिखौ अनजुलि दैमारि मेडामखौ होननानै जों मिथिनो मोनदों। दा बेखौ रेजेक्ट खालामदों आरो निन्दा होदों। सोर निन्दा होदों, मा होनदों, बेनि खौरांखौ दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों मोजाङै सावरायगोन। बेजों लोगोसे बेनि सिगां जोंहा बिटिसिआ दि बर्तमानाव सोलिनाय बिटिआरआ रिक्रुटमेन्ट खालाम स्टुडेन्टफोरनिफ्राय फिस लागासिनो दं 250, 150। बेनि गेजेरजों बिथांमोना मा सानदों, मा फोरमायनो नाजादों रायजो राजाफोरनो, बेखौ आं दिनैनि भिडिअनि गेजेरजों क्लियार खालामगोन। स' हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। गरमनिफ्राय गरमसिन जाबाय बोथोरा, सान्दुं। दा मेन टपिकआव थांनायनि सिगां नैबे मोनसे खोथाखौ जों बयबो गोसो होनो गोनां बाथ्रा। 4 बोसोर खावसेयानो थादों खुनु बिटिआरआव मालाबाबो रिक्रुटमेन्ट ओंखारफेराखै। बिनि उनाव जा एसे सोरजोंबा इउटुबफ्राव, फेसबुकफ्राव बुंजानानै, मिडियायाव होजानानै, ससियेल मिडियायाव होजानानै बिथांमोना रिक्रुटमेन्टखौ होदों। साफा सानै साख्रि लानायखौ नुनो मोनदों। नाथाय बिनि उनाव टटेलि बै जायनाखि बिटिसिआव साख्रि होनायनि राइट्स दंमोन बेथ' गैखाया। नाथाय बे गैयाब्लाबो बिथांमोना रिक्रुटमेन्टखौ लाबाय थादों, एग्जामखौ फाथिबाय थादों, नाथाय रिजाल्टआ गैया। दा रिजाल्ट गैयै समावनो लागालागि नै मोननैसो जाब रिक्रुटमेन्ट होनायखौ जों नुनो मोनदों। आरो बेवहाय जायफोर गोसो गुदुं परिखा होग्राफोर बिथांमोना एप्लाइ खालामनायाव नेट बेंकिंनि थ्रुयैहाय फिस दाननांगौ जायो। एग्जामिनेसन फिस 250। दा बिनि गेजेरजों बिथांमोना मा फैगौ इलेक्सनाव फैसा बुथुमनानै बेखौ इउज खालामनो थाखाय बे पलिसिखौ बाहायदों नामा? आयुआनो जोबसै, माब्ला रिक्रुटमेन्ट होबाय, जेब्ला नटिस होबाय, फोसावबाय, एग्जामा माला फाथिगोन, माला साख्रिया लागु जागोन, आरो जाय दा रिक्रुटमेन्टखौ होदों बेबा बे दोलोआबा सरकाराव थाबाय थाना थाया, आरो बै जाय गोदान दोलो फैगोन बेबा बेखौ एक्सेप्ट खालामना खालामा, बेबो मोनसे फैयो। दा बेनि सायाव रायजो राजाफ्रा जोंनि बिटिसिनि बा बड'लेण्डनि बा आसामनि बिभिन्न जायगायाव थानाय बर' रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। स' जोंहा मेन टपिकआव फैदो। सावरायनांगौ खोथाया नैबे जे एक्स-एन-डि-पि इउनाइटेड फरामा अनजुलि दैमारि मेडामनि नाजानाय आरो गासैबो मावथि बिथांमोन आरो रायजो राजाफोरनि मददजों खैदां खैफोदनि गेजेरजोंबाबो अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ मोनसे रिजनेल पलिटिकेल पार्टी इन आसामानो होननांगौ जाहैबाय बिटिसिआव गेलेगोन। गोनां जायोबा बिथांमोनाबो अनेक बेयाव प्रपागान्डा थानो हागौ, अनेक पइन्टफोर गोसो होनो गोनां बाथ्रा थानो हागौ। बिथांमोना एमएलए एमपि गासिबो गेलेजोबनो हागौ। राजखान्थि हान्जाफोर दाबाय जेला बे रिजनेल आसामनि आरो बिनि प्रेसिडेन्ट बिबानखौ होनाय जादों डक्टर अनजुलि दैमारि मेडामनो, नाब्ला सारनि बिनानावनो। दा बेवहाय नैबे रबिन्द्र बसुमतारी बिथां नैबे मिडियानि गेजेरजों फैनानै होनफैदों, अनजुलि दैमारिखौ बुंफैदों जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ बिथाङा नेवसिनाय, रेजेक्ट खालामनाय बादि जादों। जाय आफादाव गोदानै अनजुलि दैमारि मेडामखौ आफादगिरि महरै थिसननाय जादों। दा बे आफादगिरिखौनो बिथां नैबे रबिन्द्रआ बुंदों जे अनजुलि दैमारि मेडामा सासे फेइलार लिडार होननानै। आरो बर' रायजो राजाफ्रा मोनसे गोसो होनो गोनां बाथ्राया बेबो बिथांनि बुंनाय बादिब्ला अनजुलि दैमारि मेडामा जे हाबाखौ मावफुङो बियो जाफुङा होननानै। दा नैबे थासारियाव जाय इस्युसफोरखौ लानानै एक्स-एन-डि-पि आदामोना बे राजनितिक दोलोखौ दादों, आरो बे राजनितिक दोलोनि गेजेरजों गावसिनि इस्यु, रायजो राजाफोरनि इस्यु, आरो माखासे बिटिआरनि मावफुंजानांगौ माखासे दफा, जाय गोनां दफा, बेफोरखौ नारसिननायनि असिलायै बेखौ सोरजिदों।
बेवहाय एथ'ग्राब बिदि बुंनांलायगौ सोरखौबा फेलार सोरखौबा साक्सेसफुल होनलायनांगौनि गोनांथि फैया बादि आं सानो। आरो रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। दानानै लाबाय माखासे एम्स एन्ड अबजेक्टिभ्स थागोन बे आफाद गोदान पलिटिकेल पार्टिया दा मावनो हो, जाफुंनाय जाफुङैया उननि बाथ्रा। आरो जाय बिथाङा बुंदों बिथाङाबा बेसेबां जाफुंसारनाय नुफेराबो दिनै बुजिदों दि बिथां बे रबिन्द्रआबो दि फैनांगौ लिडार जानांगौ माबा मोनसे मावनानै हारिनि थाखाय मावनानै होदोंब्ला बिथाङाबो खिन्थाना लाथों ससियेल मिडियानि गेजेरजों जों बयबो मिथिथों। नाथाय बे समाव गुबुना गुबुनखौ आरो संबिजित मथे डेम'क्रेसियाव गोबां पलिटिकेल पार्टि जोनोम जानो हायो। थाथों मावथों रायजो राजाफोरनि मदद मोनब्ला बे राजनितिक दोलोआबो माबा मोनसे आवगायबोगोन बयबो आसा खालामो। बेजों लोगोसे जोंहा जब बे बिटिसिआवनो बिपिएफ थाहैबाय, इउपिपिएल थाहैबाय, बिजेपि थाहैबाय, कंग्रेस एपिसिसि थाहैबाय, बेजों लोगोसे फिसा फिसा गुबुन गुबुन दोलोफोर थाहैजोब्बाय। बेनि गेजेराव गोजाम जा गोदान जा गेजेर खलबनि राजनितिक दोलोआनो जाया मानो जाय रायजो राजाफोरखौ नैबे समाव अनसायनो रोंगोन, थगायाजासे फल्स प्रपागान्डा होआजासे बेनो फैगौ 2025नि बिटिसि इलेक्सनाव जै जागोन। ग्रासरुट लेभेलनि ग्राउन्ड लेभेलनि रायजो राजाफ्रा बेबादि पलिटिकेल पार्टिखौनो मदद होगोन। बे आंनि मोनदांथि। मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।